गिबियावनो आंनि बर'इ सानखान्थि चेनेलाव नोंथांखौ बरायबाय। मेनसुरेशन एबा जखा सुनाय पार्ट 1 बे भिडिअखौ आङो भारत हादरनि गुबुन गुबुन रायजोआव जालांनाय CTET एग्जामफोराव फैनाय मोननैसो सोंथि लानानै बानायदों। नोंथाङा जुदि दासिमबो आंनि बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला आरो बे चेनेलाव आपल'ड खालामनाय मोनफ्रोमबो गोदान गोदान भिडिअफोरनि आपडेटखौ मोननो थाखाय नोंथाङा बेल आइकनखौ दांनो दाबाव। गिबि सोंथिखौ लानाय जाबाय। बे सोंथियाव दङ ए रेक्टेंगुलार टैंक हैज लेंथ इक्वल्स टू 6 मीटर, वाइड इक्वल्स टू 2.4 मीटर एंड डेप्थ इक्वल्स टू 1 मीटर. फाइंड द वॉल्यूम ऑफ वाटर इफ इट इज हाफ फिल्ड होनना बुंदों। अब्लाथाय मा होनदों, मोनसे आयतारि टेंक दङ जायनि गोलावा 6 मीटर, गुवारा जाबाय 2.4 आरो गोथौआ जाबाय 1 मीटर। अब्लाथाय बेखौ दैजों आबुं खालामोब्ला, आबुंब्लाबो खिन्थु हाफ होनना बुंदो, बेनि जिथु रोजा गासै बेनि जुदि खावसेल' बुंहोयोब्ला बेसेबां जागोन होनना बुंदो। इयाव एन्सार होनाय दं। दा जों बेखौ दिहुननो थाखाय मा खालामनि, फार्स्टआवनो जों मिथिनांगोन जे मोनसे आयत, जिहेतु इन द रेक्टेंगुलार टेंक नालाय आयतारि खनक महरनि जाहैबाय। बे आयतारि खनकनि जिथु फर्मुला इखौ जों मिथिनांगोन। जों मिथिगौ आयतारि खनक बा रेक्टेंगुलार टेंक नालाय बियो, बेनि जिथु फर्मुला बे मा जागोन, बेनि रोजा गासैनि फर्मुलाया लेंथ इनटू वाइड इनटू डेप्थ जागोन फर्मुला। दा बेनिबो मा होनना बुंदो, बेनि खावसेल' बुंहोगोन होनना बुंदो। खावसेल' माने मा, इनटू हाफ आरो। दा इयो जेसे जाबाय बेनि हाफ 1/2 सानजाबना होनांगोन जों बिजों, खावसेल' नालाय। अब्लानिया जोंहा मा जाबाय, इयाव 1/2 इदिनो थाबाय, सानजाब थाबाय। दा इयाव जों लेंथखौ नायनि, लेंथआ बेसे होनाय दं, 6 होनाय दं, 6 मीटर। तो 6 खौ होबाय, इनटूखौ होबाय नैबे वाइड माने बेसे, वाइडआ 2.4 बेखौ होबाय, ओमफ्राय सानजाब दं होबाय, आरो डेप्थआ बेसेयाव 1 दं, 1 खौबो होबाय जों। अब्लानिया नैबे 2 जो 6 खौ डिवाइड खालामबावनो हायो, बेसे मोनगोन जों, 3 मोनगोन। 2 जो 6 डिवाइड खालामबा 3। अब्लानिया जोंहा मा थाबाय, गाहायावथ' जेबो गैला, 2आ केन्सेल थांखाबाय नालाय, 1 × 3 3, 3 × 1 3 आरो 3 × 2.4 जों इखौ माल्टिप्लाइ खालामबा मा जागोन, 3 × 4 जा 12, 1 थाबाय आखायाव, 1 थाबाय। ओमफ्राय 3 × 2 जा 6 मोन आरो इजो 7 जाबाय, 7.2। अब्लाथाय बेसे जाबाय, 7.2 मीटर क्यूब जागोन। एन्साराव बे नैबे डी नाम्बार अपसना बेनि फिननाय जाहैबाय। गुबुन मोनसे सोंथि लाबाय। बेयाव दङ फाइंड द सार्कामफेरेन्स अफ ए सार्कल हुज डायमीटर इज 3.5 सेन्टिमिटार। माने मा होननाय जादों जे मोनसे बेंखननि सोरगिदिं सिमाखौ दिहुननो नांगौ। सार्कामफेरेन्स माने सोरगिदिं सिमा। हुज डायमीटर इज 3.5 सेन्टिमिटार, जायनि खाव हांखोआ बेसे, 3.5 सेन्टिमिटार। अब्ला बेनि फिननायखौ जों माबोरैहाय दिहुननो, बेखौ दिहुननो थाखाय जों मा खालामनांबाय, फार्स्टआवनो बेहाय जोंनो मा होनाय दङ, डायमीटार बा खाव हांखोखौ होनदो। अब्लाथाय इयाव जुदि डायमीटार साप'ज डी आरो ना, डीआ बेसे होनाय दङ, 3.5 सेन्टिमिटार होनाय दं। दा जोङो सखाव मोनाबोगौ मानि जों फर्मुलायाव डाइरेक्ट फज'नो हाया, नैबे खावखौ जों सखाव लांनांगोन ना। सखाव माने मा, हमना ला सखावा आरो अब्लानिया मा जाहैबाय, आरआ मा जागोन, नैबे खावनि बेसे खावसे जागोन आरो, माने 3.5 दंमोन नालाय खावा, बेखौ 2 जो रानना हो, अब्लाथाय जि मोनो बेनो जाहैगोन बेनि सखाव। दा सखाव मोनबाय नालाय, दा जोङो बेंखननि सोरगिदिं सिमाखौ दिहुननो हागौ। बेंखननि सोरगिदिं सिमा बे ओरैबायदि फर्मुलाया, सार्कामफेरेन्स बेनि फर्मुलाया जाबाय 2πr। अब्लाथाय इयो जों मानखिनिखौ फज'ना होनांगौ। दा जों इयाव नुबाय 2आ 2यैनो थाबाय, सानजाब। पाइ माने जाबाय, पाइनि माना जाबाय बेसे, 22/7 बेयो। आरो सानजाब होबाय मोनसे आरनि मानाथ' बेसे, आरखौ जों इयाव अबेसे केपिटेल आर लादोंमोन, बेयाव स्मल आर होदो। जायखिजाया बेखौ जुदि कनफिउस नाङोबा नैखौ केपिटेल आर होनानै लानो हायो, स्मल आर नङा केपिटेल आर खालामबाय। अब्लानिया मा जाबाय, जों केपिटेल आरखौ मा मोनदो, 3.5/2 मोनदो। बेनिखायनो आरनि जायगायाव मा फैगोन जोंहा, 3.5/2 फैगोन। दा इखौ जों दानलायना जि मोनो, रानलायना मा मोनो, बेनो फिननाय जागोन।
गोजौ गाय 2 2 दं केन्सेल खालामनो हायो 2 2 केन्सेल थिग बिदिनो 7 जों 3.5 खौ जोङो डिभाइड खालामनो हायो ओरैनो 7 × 5 35 जायो होनना जों मिथिगौ नाथाय याव पॉइंट दं नालाय मा जागोन हमना 7 जो जों 35 रानबा बेसे मोनो 5 मोनो नाथाय मा दङ नैयाव जे रानजानाय ये 35 नङा डाइरेक्टयै ये मा 3.5 सो दङ अब्लाथाय मा जागोन नैबे पॉइंटनि आगदाथिं मोनसे दं नालाय याव राननानै जि मोनदो बा बेनि मोनसे सिगाङाव मा होगोन पॉइंट होगोन जोङो नैबे 5 आ मोनसेल' डिजिटखा नालाय मोनसे डिजिटनि सिगाङाव 5 होबाय अब्लाथाय मा थाबाय जोंना गोजौआव नै 2 आथ' केन्सेल थांबाय याव गाहाय गाहायना केन्सेल थाबाय मा दङ मात्र 22 थाबाय सानजाब मा दङ याव 0.5 दङ अब्लाथाय 22 जो 0.5 सानजाबा बेसे मोनगोन जों मोनगोन 11 माने 11 मोनगोन आरो अब्लाथाय फिननायावबो जागोन 11 जागोन 11 सेन्टिमिटार अबेयाव दङ 11 सेन्टिमिटारा दङबा नैबे बि नाम्बार अपसनाव दङ बेखिनियानो मोनसे सोंथि लालायबाय बे सोंथियाव दङ व्हाट इज द पेरिमिटार अफ ए स्क्वायर इफ इच साइड इज 8.2 सेन्टिमिटार्स लं माने मोनसे स्क्वायर माने जाबाय बर्ग मोनसे बर्गनि सोरगिदिं सीमा दिहुननो दो पेरिमिटार माने सोरगिदिं सीमा जुदि बेनि मोनफ्रोमबो आखान्थिया बेसे जायो 8.2 सेन्टिमिटार जायो होनना बुंदो अब्लानिया बेनि माखौ दिहुननो थाखाय जोङो फिननायखौ दिहुननो थाखाय फार्स्टआवनो फर्मुलाखौ लिरना लाबाय माने स्क्वायर मोनसेनि मा होनना बुंदो पेरिमिटार माने सोरगिदिं सीमा अब्लाथाय सोरगिदिं सीमा फर्मुलाया जाबाय मा ये जाबाय 4 × साइड माने 4 सानजाब आखान्थि जायो आरो अब्लानिया 4 आ 4 थाबाय सानजाब आरो मोनफ्रोमबो आखान्थिखौ बेसे होनना बुंखादो नैबे 8.2 सेन्टिमिटार माने 8.2 होनना बुंखादो अब्लाथाय जों बेखौ 4 सानजाब 8.2 सानजाबबा मा मोनो 4 सानजाब 2 जाबाय 8 आरो 4 सानजाब 8 बेसे 32 नाथाय दशमिकनि आगदाथिं मोनसे दं नालाय नैबे दशमिकनि आगदाथिं मोनसे दोनबा बेसे मोनबाय जोङो 32.8 अबे नाम्बार अपसनाव दं बियो बे दङ नैबे सी नाम्बार अपसनाव दङ बेनो फिननाय गुबुन मोनसे सोंथि लाबाय बे सोंथियाव दङ फाइन्ड द भल्युम अफ द राइट सार्कुलार कोन विथ रेडियास 3.5 सेन्टिमिटार एन्ड हाइट 12 सेन्टिमिटार होननानै बुंदो अब्लानिया दा जों बेनि फिननायखौ दिहुननांगौ दा बेयाव होनदो राइट सार्कुलार कोननि ओंथिया जाबाय मा बेयो जोंनि बर' रावाव बेखौ जं हासुं होनना बुङो अब्लाथाय बेयाव मा दिहुननो दो भल्युमखौ दिहुननो दो भल्युम माने मा भल्युम माने जाहैबाय रोजा गासै अब्लाथाय जोङो दिहुननो थाखाय मा खालामनांगोन कोननि भल्युमखौ माने इनि फर्मुलायाव फज'ना होनांगोन भल्युम अफ कोन माने मोनसे जं हासुंनि रोजा गासै फर्मुलाया जाबाय मा 1/3 पाइ आर स्क्वायर एच इ जाबाय इनि फर्मुला अब्लाथाय बेहाय जोङो मानखौ फज'लांबाय थानोसै नैबे 1/3 इदिनो थाबाय सानजाब पाइ माने बेसे इनि माना 22/7 इनिफ्राय नाव नैयाव मा दं स्मल आर स्क्वायर दंना इयाव होनना बुंखादो नैबे रेडियास माने जितु सखावा बेसे होनदो 3.5 होनखादो बेनिखायनो 3.5 नि स्क्वायर जागोन आरो 3.5 बेनि स्क्वायर जाबाय सानजाब होबाय आरो मा होनना बुंदो हाइट एच माने नै एच माने हाइटआ बेसे 12 होखादो बेनिखायनो नैयाव 12 खौ होना होबाय आङो दे अब्लानिया दा जों बेखौ गोरलै खालामलांबानो एन्सार ओंखारलांखासिगोन नै 1/3 थाबाय सानजाब 22/7 थाबाय सानजाब 3.5 नि स्क्वायर माने मा 3.5 × 3.5 माने 3.5 खौ मोननै लिरबाय 3.5 नि स्क्वायर माने मा 3.5 × 3.5 इनटु आरो मा दं 12 दं होमबानिया दा जों इयाव हानायखिनिखौ रानलायनोसै नैबे 3 जो 12 खौ जों राननो हायो बेसे मोनो 4 मोनो आच्छा बेजो 3 जो 12 खौ रानना 4 मोनबाय थिग बिदिनो 7 जो 3.5 राननो हायो बेसे मोनो जों 0.5 मोनो बेजो बेखौ रानबा अब्लाथाय जोंहा मा थाबाय 22 थाबाय एनिफ्राय 0.5 बा 0.5 थाबाय आरो मोनसे थाबाय 3.5 आरो मा थाबाय नैबे बेसे मोनियो 4 मोनियो 4 अब्लानिया जों दा इखौ सानजाबना जि मोनो इनो फिननाय जागोन 22 × 0.5 × 3.5 × नैबे 4 होमबाथाय ओरैबायदि सानजाबलांनो हायो नैबे 0.5 जो 4 इजो फार्स्टआवनो सानजाबना लाबाथाय बेसे मोनगोन जोङो याव 2 मोनबाय आरो हा 2 एबार 2 जो नैबे 22 खौ सानजाबा बेसे मोनबाय जों 44 मोनबाय 44 एबार नैबे 44 खौ आरो माजों सानजाबनो दंबावो
नैबे 3.5 जो सानजाब दंबावो 3.5 सानजाबबाथाय बेसे मोनखागोन 5 × 4 20 2 थाबाय आखायाव ए जाबाय बेसे 20 22 थाबाय दहायनि 2 जो ओमफ्राय ये बेसे जाखो 12 1 थाबाय आखायाव ए जाबाय बेसे 12 13 माने बेसे जाखो 0 नैबे जाबाय 4 नैबे जाबाय 5 1 पइन्टनि जा मोनसे दं नालाय नैबे पइन्टनि आगदाखै मोनसे दोनबा बेसे थाखो 154 एन्सारा 154 अबे नाम्बार अपसन दं बियो नैबे बि नाम्बार अपसन मोनसे सोंथि लानाय जाबाय बे सोंथियाव दङ diameter of a circular garden is 9.8 meter find its area माने बेनि ओंथिया ओरैबायदि जाहैबाय जे मोनसे बेंखनारि बिबार बागान बेनि खावहांखोआ जुदि 9.8 मिटार जायो अब्ला बेनि एरियाखौ दिहुन एरिया माने जाबाय मा बेनि दब्लायथिखौ दिहुननो नांगौ बो फैदोंमोन बे सोंथिया HTET 2011 माने हारियाना टेटआव फैदोंमोन 2011 मायथाइनि अब्ला बेनि फिननायखौ जों दिहुननो थाखाय मा खालामनांगोन फार्स्टआवनो बेयाव मा होनाय दं नायबाय जोङो नै बिबार बागाननि मा होदो डायमिटारखौ होदो थामहिनबा खावखौ होदो 9.8 मिटार होना थामहिनबा खावा जुदि डी जायोब्ला बे बेसे 9.8 मिटार जाबाय अब्लानिया जोंनियाव सखावखौ दिहुनना लाग्रोनांगोन अब्लाथाय जों सखावखौ जुदि आर जो बुजायोब्ला सखाव दिहुननाया मा जागोन जोंहा सखावा जागोन नै डायमिटार जाय 9.8 नि खावसे माने 2 जो रानना हो 2 जो राननाब्लाथाय बेसे मोनगोन जों इखौ 4.9 मिटार एसेसो मोनगोन अब्लानिया जोङो बेहाय सखावखौबो मोनबाय अब्लाथाय दा जों दिहुननांगौ मा बेनि एरिया माने जाबाय दब्लायथि जिहेतु बेंखनारि नालाय बेनिखायनो बेंखननि दब्लायथि फर्मुलाखौ जों बेहाय बाहायना नांगोन जों बेंखननि दब्लायथि फर्मुलाया माने एरिया अफ सार्कुलार गार्डेन फर्मुलाया जाबाय बेनिया पाइ आर स्क्वायर बे जाबाय बेनि फर्मुला अब्लाथाय जों इयाव मानखौ फसंनांगौ पाइनि माना 22/7 सानजाब आरनि मानखौ मा मोनदो 4.9 मोनदो बेनि स्क्वायर नालाय होल स्क्वायर होनाबाय अब्लानिया जों बेहाय समानसिना 22/7 खौ लेबाय सानजाब 4.9 इनि स्क्वायर माने मा 4.9 × 4.9 माने 4.9 स्क्वायर नालाय स्क्वायरनि ओंथिया मा मोननै सानजाब नांगौ 4.9 × 4.9 अब्लानिया नै 7 जों 49 जों राननो हाखायो नालाय इखौ रानबाथाय 7 मोनबाय बेनिफ्राय नाथाय नैयाव 49 डाइरेक्ट नङा बेयो मा दङ 4.9 बेनिखायनो पइन्टनि आगदाथिं जिहेतु मोनसे डिजिट दं नालाय रानना मोननाय 7 नि खौबो मोनसे डिजिट आगदाखै दोननांगोन थामहिनबा 7 नि सिगाङाव पइन्ट मोनसे फैगोन आरो इयो अब्लानिया मा जागोन पइन्टनि आगदा नै मोनसे थाबायना बेफोरबायदि अब्लानिया दा जों बेखिनिखौ सानजाबजोबनांगौ 22 × 4.9 × 0.7 बेखिनिखौ सानजाबना जि मोनो बेनो बेनि फिननाय जाहैगोन आरो दा जों बेखौ सानजाबना नायनोसै मा मोनो फार्स्टआवनो नैबे 22 जो नैबेखौ सानजाबबाय आं 22 × 0.7 7 × 2 14 1 थाबाय आखायाव 14 मोन 15 जाबाय दहायनोसै जो थिग बिदिनो 7 ओजोंहा पइन्टनि आगदाथिं मोनसे दं नालाय एसेसो मोनबाय थामबा बेसे मोनबाय 15.4 आरो मोनसे सानजाबनो दंबावो जोंहा बेजों सानजाबखाबाय आरो नै 4.9 दं नालाय इखौ सानजाबना होलायदो 4.9 सानजाबना हो 9 × 4 36 3 थाबाय आखायाव 9 × 5 बेसे जायो 45 बाथाय जे बेसे 48 जाबाय 4 थाबाय आखायाव नैयाव लिरबाय 9 × 1 9 आरो नैबे 4 जो बेसे जाखो 13 जाबाय 4 × 4 16 1 थाबाय आखायाव 4 × 5 20 इजे बेसे 21 2 थाबाय आखायाव 4 × 1 4 इजे बेसे जाखो 6 जाबाय बेसे थाखो होमबाथाय 6 नैबे बेसे जाखो 14 1 थाबाय आखायाव अब्लानिया नै 4 जाबाय इयो 5 जाबाय ओमफ्राय इयाव बेसे थाखो 7 जाबाय आरो पइन्टनि जों बेसे दंमोन मोनसे मोननै डिजिट दंमोन मोननै नालाय नै मोननैनि सिगाङाव पइन्ट हो 75.46 इयो अबे 75.46 बेसे नाम्बार अपसनाव दं बेयो 75.46 आ नैबे ए नाम्बार अपसनाव दं थामहिनबा फिननाया ए नाम्बार अपसन गुबुन मोनसे सोंथि लालायबाय बे सोंथियाव दङ फाइन्ड द सारफेस एरिया अफ ए स्फेयर अफ डायमिटार 21 सेन्टिमिटार थामहिनबा मोनसे स्फेयर माने जाबाय दुलुर मोनसे दुलुरनि
खावहांखोआ जुदि 2 सेन्टिमिटार जायोब्लाथाय बेनि सारफेस एरियाखौ दिहुन सारफेस एरिया माने जाबाय बिखुं दब्लायथिखौ दिहुननांगौ अब्लानिया जोंनो मा होनाय दं इखौ जों नायबाय जे इयाव डायमिटारखौ जे 21 सेन्टिमिटार माने खावहांखो डायमिटारखौ जों जुदि d होनना हमना लायोबा बे बेसे जाहैबाय 21 सेन्टिमिटार अब्लाथाय जों बेयाव सखावखौ दिहुनना लानांगोन रेडियासखौ स' जोङो रेडियास r दिहुनबाय आरब्लाथाय मा जागोन इयो नै जे डायमिटार 21 दङ 21 नि खावसे थामहिनबा बेखौ 2 जों राननांगोन थामहिनबा 21/2 सेन्टिमिटार जाहैबाय अब्लाथाय मा दिहुननांगौ सारफेस एरिया अफ स्फेयार माने इ जाहैबाय बेनि बिखुं दब्लायथि सारफेस एरिया माने दुलुरनि बिखुं दब्लायथि फर्मुलाया मा इनिया मोनसे दुलुरनि जुदि बिखुं दब्लायथि दिहुननांगौ बेनि फर्मुलाया जाबाय 4 पाइ r स्क्वायर बे अब्लानिया जों दा इयाव मानखौ फज'ना होनांगौ 4 आ 4 थाबाय इनटु पाइनि माना मिथिखायो जों 22/7 सानजाब r नि माना 21/2 स्क्वायर नालाय होल स्क्वायर थाबाय अब्लानिया मा थाबाय इयाव 4 इनटु 22/7 इनटु नैबे 21/2 नि होल स्क्वायर माने इखौ मोननै लिरनो हायो 21/2 इनटु 21/2 लिरनो हागौ जों अब्लानिया जों दा हानायखिनिखौ दाननोसै नैबे 7 जों 21 रानोबाथाय बेसे 3 मोनबाय नै 7 जों 21 रानबाय 3 मोनबाय नै 2 जों 4 रानबाथाय 2 मोनबाय आरो नैबे 2 जों 2 खौ रानबावनो हायो नै जे 2 खौ रानबाय होमबाथाय मा थाखो इयाव 22 थाबाय मोनसे 21 थाबाय आरो मोनसे 3 थाबाय अब्ला दा इखौ सानजाबना लाखानि जोङो नै 3 जों 22 खौनो सानजाब हरखाबाय 3 जों 22 सानजाबबा बेसे 66 मोनगोन आरो नैबे 21 मोनसे थाबाय इखौ सानजाबनि 21 1 into 6 6 1 into 6 6 2 into 6 are 12 1 थाबाय आखायाव 2 into 6 are 12 नै जे 13 जाबाय गासै दाजाबना हो नैबे जाबाय 6 6 जो 2 जो बेसे 8 नै 3 नैबे 1 1386 सेन्टिमिटार स्क्वायर जागोन अब्लानिया बेनि थारफिननायाव बबेयाव दङ 1386 आ नैबे नायनो थांबाथाय ए नाम्बार अपसनाव दं अबसे बेयाव सोंथियाव माबा मोनसे थालांदो नैयाव सेन्टिमिटार स्क्वायरै नांगौमोन नैबे स्क्वायर नांगौमोन बे स्क्वायरा थालांदो जायखिजाया फिननाया 1386 सेन्टिमिटार स्क्वायर ए नाम्बार अपसन गुबुन मोनसे सोंथि लालायबाय बेयाव दङ व्हाट विल बी द टोटल सरफेस एरिया अफ ए cuboidal वाटर टैंक इफ इट्स वन साइड इज ओपन एंड इट्स हाइट इज 2 मीटर अब्लाथाय मा होनना बुंदों मोनसे खनकारि दै टेंकी बेनि जुदि मोनसे बाहागोआ गेवनाय बा वन साइड इज ओपन होनदों मोनसे बाहागोआ गेवनायब्ला बेनि जौथाया जुदि 2 मीटर गोजौ जायोब्ला अब्लानिया बेनि टोटल सरफेस एरिया को दिहुनदो टोटल सरफेस एरिया माने गासै बिखुं दब्लायथिया बेसे जागोन दिहुननांगौ दा बेयाव खनकारि होननाय लोगो लोगो खनकारि टेंक होननाय लोगो खनका माबायदि मिथिनांबाय खनका नैफोरबायदि आं खोन्थिना होदो नैबे बेहाय नै इनि नैबे गोलाव नै गुवार आरो गोजौ गासैबो समान जायो नैबे गोलाव नै गुवार आरो नै बेनिफ्राय बेलागिनि गोजौआव समान आरो मोनफ्रोमबो बिखुङावनो समान समान थायो नै मोनसे नै मोनसे नै मोनसे इ मोनसे नैजा मोनसे आरो ओजों मोनसे नै टोटल मोन 6टा थायो बिखुं गासै बिखुङानो समान बेनिखायनो बेनि माबाया मा जायो जितु बिखुं दब्लायथि फर्मुला बेनि बिखुं दब्लायथि फर्मुलाखौ मिथिग्रोनांगोन बेनि बिखुं दब्लायथि फर्मुलाया जाबाय 6l स्क्वायर बियो अब्लानिया आरो मोनसे खोथा जाहैबाय बेयाव जे मोनसे बिखुङा गेवनाय होनदो सापस नै मोनसे बिखुङा गेवनाय आरो नै गेवनाय नैफोरबायदि गेवनाय होनना बुंदो अब्लानिया इ जुदि गेवनायब्लाथाय मा जाबाय नैखिनिया दा आं इखौ ओरै बोखारनाय लोगो लोगो नैखिनिया माइनास जाबाय नैखिनि बिखुङा इयो मा दं इयाव नै मोनसे मा साननो हायो इखौ मोनसे बर्ग साननो हायो जिहेतु इना गोलावा समान नै गुवाराबो समान जाहैबाय नालाय जौथायथ' थाखाला बेयाव इ मोनसे बाहागो दाब्ले बाहागोसो जाहैबाय नालाय बेनिखायनो गोलाव समान गुवार समान माने बर्ग होमबाथाय इ मोनसे बर्गनि जितु दब्लायथि इखिनि दब्लायथिया जोंहा माइनास जाबाय इखौ जिहेतु जोङो गारबाय नालाय माने माइनास मा जाबाय नैबेखिनिया मा बिखुं दब्लायथि बेनि जितु दब्लायथि माने बर्ग मोनना इयो इ बर्गनि बाथाय मा इयो l स्क्वायर जाबाय फर्मुलाया दब्लायथिया नै दब्लायथिया माइनास जाबाय माने l स्क्वायर माइनास जाबाय अब्ला मा थाबाय 5l स्क्वायर जाबाय अब्लाथाय नैबे 5 थाबाय सानजाब l नि माना बेसे इयाव
एल माने जौथाय जिहेतु इनि गोलाव गुवार जौथाय गासै समानखा नालाय इ मोनसे घनकमोन बेनिखायनो जौथायखौ 2 होदो नालाय बेयाव मा जागोन एलआ बेसे जागोन 2 आ जागोन आरो माने इयाव 2 नि स्क्वायर जाबाय अब्ला 5 थाबाय इनटु 2 स्क्वायरआव बेसे 2 सानजाब 4 अब्ला बेसे 5 सानजाब 4 20 फिननाया 20 जागोन अबे नाम्बार अपसनाव दं बे 20 नैबे डि नाम्बार अपसनाव दङ बेनो फिननाय बिनि भिडिअखौ नायनायनि थाखाय साबायखर थाबाय भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्लाथाय अन्नानै नोंथाङा आंनि भिडिअखौ लाइक खालाम शेयार खालाम आरो बेनि थाखाय पाब्लिक कमेन्ट होनो थाखाय दाबाव जै बर' रावनि जै बर' हारिनि गोजोन्थों।